ఏ ఏ అమ్మ అప్పుకు నీ మొగుడాడు పోయినా నాకేం తెలిసే అమ్మ అప్పుక్క అడ్డా దొంగ నా గడుకోవాడు నిన్ను ఎందుకు చేసుకున్నావే అమ్మ అప్పుక్క उसके बात करने लिए वो मेरा पास नहीं है बैन ओ क्या कर दिया तेरे को मालूम हो मेरे गाड़ी के लिए लेको ओ सॉरी मेरे गाड़ी के चाबी लेको तुम किधर आते अलग बोलो। गाड़ी के राखो मैं आके मारने तेरे लेको को दे गया मोबाइल दिएगा। उसको मैं देख के उसके उसको मारा नहीं उससे बात करके मैं आया होता हेलो लोगोफोर खुलुमबाय बे सावगारियाव नुनाय लाइमोननि मुङानो जाहैबाय बुलु दैमारि 34 इयार्स ओल्ड सन अफ तरुण दैमारि भिलेज सनाय कावरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि आसाम पिन कोड 788119 दा बे लाइमोना नोंथांमोन 19 जानुवारि बे दाननिनो बे बोहैथि दाननिनो 19 तारिख खालि रङिया रेलवे स्टेशननिफ्राय जलारपेटाय तामिलनाडु रेलवे स्टेशनसिम ट्रेन गाखोबोगासिनो दंमोन नाथाय बियो दिनैसिमबो सौफैनो हायाखै मिसिं जाबाय बे मानसिया माने गोमानानै दं दा बा आन्दायनानै दं आरो नोंथांमोन दा आं बेखौनो खावलायगोन बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बे बुलु दैमारिखौ थाबैनो मोनफिननो हायो बा बिथांनि न'खरा जे दा प्रब्लेमाव गोलैनानै दं बा खैफोदाव नङा होमबा टेनसनाव गोलैनानै दङ दा बिथांमोनखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे जोङो गुबुन सासे निफ्राय गुबुन सासेनाव शेयार खालामनानै जोङो माने सोरबा नङा सोरबा सासेया जाहाथे बे बुलु दैमारिखौ नुसननानै जोङो थाबैनो रेस्किउ खालामनो हायो नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामनानै हो दा नोंथांमोनहा बबेबाफोर जायगायाव आंनि आइडियायावहाय बियो आन्ध्रायाव दङ मानो होननानै बुङोब्ला आन्ध्रानिफ्राय कल खालामदोंमोन मोजाङै रायलायहरनो हायाखै बियो गावनि हिनजावजों बेनि हिनजावा बेंगलराव थायो बे तामिलनाडु ओंखारफैनानै जलारपेटायनिफ्राय फैनानै बियो कृष्णागिरि तामिलनाडुआव खामानि मावनो होननानै फैदोंमोन आरोखि लास्ट बिनि हिनजावजोंहाय कन्टेक्ट जादों बियो बिनिफ्राय मोजां रायलायाखै दा बे समावहाय माने सासे तेलुगु मानसि बिनिफ्राय उर्दु भाषाजों बिसिजों रायलायहरदोंमोन आरोखि सर्ट माने भइस रेकर्डिं दङ दा बेखौ आं नोंथांमोननो खोनासंहोगोन आरो लोगोसे गासै साउथ इन्डियायाव थाग्रा बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय नोंथांमोनहा प्लिज बे बुलु दैमारिखौ जेरावखि नुसना मानो बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा खोन्थाहरनो हागोन आरो आंनिसिमबो नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन बबेबा जायगायाव नुसनबायोब्ला आरो आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोनहा जेरावखि बे बुलु दैमारिखौ नुसना मानो नोंथांमोनहा प्लिज हमथानानै लाखि बेनिफ्राय जोंनिसिम इनफर्म खालाम नङाब्ला बे आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै थाबैनो खोन्थाहर आरो रायजोफोर आं बेखौनो आंनिफ्राय खावलायबाय दा आसा खालामो गोबांथार बेबायदिनो सुबुंफोर मिसिं जानायखौ भिडिअ बानायनायनि गेजेरजों जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मोनफिननो हादों दा बेखौबो आङो आसा खालामो बा मिजिंथियो नोंथांमोनहा सापर्ट खालामगोन होननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन होननानै जाहाथे जोङो बे बुलु दैमारिखौबो थाबैनो मोनफिननो हायो नङा होमबा रायजोफोर दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ